लोगोफोर दिनैनि बे गोदान मोनसे शर्ट आपडेट भिडिअआवहाय नोंथांमोनखौ गासैखौ बरायनो थालायबाय। स' लोगोफोर नोंथांमोननि सिगाङाव मोननै गोदानै फैनो गोनां भिडिअफोरनि सायाव आपडेट लानानै फैलायबाय। स' नोंथांमोना भिडिअखौ आबुङै मिथिनो थाखाय जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांदो। स' गिबियावनो दङ बर'निनो जाखांफु मेथाइ रोजाबगिरि जेसि नार्जारिनि मोनसे गोदान मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो दङ दै लोगोफोर, आरो बे मिउजिक भिडिअनि मुङानो जादों लाइजाम। आरो बे मिउजिक भिडिअआवनो फाव खालामनायखौ नुनो मोनगोन जेसि नार्जारि बिथांजोंनो लोगोसे बर'नि जाखांफु फाव खालामगिरि बिथां सुदेम सना रामचियारिखौ। आरो बिथांमोननि बे फैनो गोनां मिउजिक भिडिअनिनो करिय'ग्राफखौ खालामदों लिसान रामि बिथाङा। आरो मेथाइ रोजाबगिरि महरै दङ जेसि नार्जारि बिथाङानो लोगोसे उषारानि ब्रह्म। स' लोगोफोर नोंथांमोना बिथांमोननि बे गोदानै फैनो गोनां लाइजाम अफिसियेल मिउजिक भिडिअखौ जेसि नार्जारि बिथांनि जेसि नार्जारि इउटुब चेनेलावनो नुनो हागौ दे लोगोफोर, बाट सियर नङा। जायखिजाया नोंथांमोना सोर नायनो थाखाय एक्साइटेड बिथांमोना नेना थायोब्लानो जाबाय। बिथांमोना जेब्ला हगारनानै होगोन अब्ला नोंथांमोना नुनो मोनखागोन। आरो नेक्स्टआव दङ बादारि फिल्म प्रडाक्सन बेनारनिफ्रायबो सिखोनाजाराव सुबुंनि आगान मुंनि मोनसे शर्ट मुभि एबा सुंद' सावथुन फैनो थांगासिनो दङ, जाय सावथुननि स्ट'रि आरो डाइरेक्सनखौ खालामदों बिपुल मुसाहारि बिथाङा। आरो बे फैनो गोनां शर्ट मुभियावनो गाहाय फाव खालामगिरि महरै फाव खालामनायखौ नुनो मोनगोन सिद्धार्थ बर'जों लोगोसे सानसुमै मुसाहारि बिथांखौ। स' नोंथांमोना सोर नायनो एक्साइटेड बिथांमोना बादारि फिल्म प्रडाक्सन चेनेलाव बयबो नेना थायोब्लानो जाबाय। स' बिदिब्ला लोगोफोर दासिमनि सुंद' आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन। जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, आरो सोरबाफोर जुदि चेनेलाव दिनैसो गोदानै नायदोंब्ला बेफोरबायदिनो माखासे गोदान भिडिअफोरनि आपडेट्सखौ मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लायोब्लानो जाबाय।